लोगोफोर, दिनै पेकिं खालामनोसै आरोना, गाबोन हरनोसै, दिनै सोलाबासै। ओमफ्राय बे आंनि लोगोनिनो मोननैबो, बे आंनि लोगोनिनो आरोना। ओमफ्राय बियो बिमायाव थांगोन, चिराङाव थांगोन, बेयो बे बाक्सायाव थांगोन। ओमफ्राय बेखौथ' मैया होखादोंमोन आरोना आङो। ओमफ्राय कपिराइट फैनायनि थाखाय आङो दिनै होफिननाय जाबाय आरोना। नै कपिराइटआनो मानो फैलाबायो होनायसो जाबाय आरो। पेकिं खालामनोसै आरोना आं बेखौ, माने दिनै आं सोखाना दोननोसै, ओमफ्राय गाबोन माने डाइरेक्ट हरबानो जाबाय आरोना। थननोबो रोंबावासो आङो ब्लाउस सुबाबो। जिखुनु आङो बे गांथामखौ पेकिं खालामना दोननोसै, ओमफ्राय गाबोनो हरनोसै आरो।